Good morning friends, welcome to my Boroland Technical Mission channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायो। दिनै आं नोंथांमोननो मोनसे मोजां ट्रिक दिन्थिनो नागिरदों, मोनसे एपनि सोमोन्दै दिन्थिनो नागिरदों जे नैबे जों नटिफिकेशन बाराव माबायदियै फट' सेट खालामनानै लाखिनो हायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। नोंथांमोना बेखौ लोगोफोरनो एसे सरप्राइज खालामनो हागोन जे बिथाङा माबायदि बे नटिफिकेशन बाराव फट'खौ दोनखो। दा बिदिनो नोंथाङा गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। दा जियानो जा नोंथांमोन बे नोंथांमोनखौ खावलायो जायफोरा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनाव खेबसे क्लिक खालामनानै हो, मानो होनबा फैबाय थानाय भिडिअखौ नोंथांमोना थाबैनो नुनो मोनगोन। फैदो जों दायो भिडिअखौ जागायदों। दा वाट्सएपनि सोमोन्दै एसे बुंफालांनो नागिरदों जे नोंथांमोना जुदि नैबे बिजनेस वाट्सएपखौ वाट्सएपखौ इउज खालामोबा नोंथांमोना इउज खालाम, मोननैखौबो इउज खालामनो हागोन। मोननै नाम्बारजोंबो मोननै इउज खालामनो हागोन। दा जियानो जा जोङो बे वाट्सएपआवबो माबायदि जोङो सार्च खालामनायाव बेबायदि नैबायदि फट' दोननो हागोन बेखौसो आं नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोननो जानो हागौ रोंखागौ, नाथाय थेवब्लाबो आं नोंथांमोननो गोसोआव खोख्लैना होनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ बानायनाय जादों। दा जियानो जा नोंथांमोना सेटिंआव थांनांगोन। सेटिंआव थांनानै बेवहाय सार्ट नुदोंना, बे सार्टआव क्लिक खालामनानै बे वालपेपर नुदोंना, बे वालपेपराव खेबसे क्लिक खालामनानै नोंथांमोना गेलारियाव फट'खौ चुज खालामनानै सेट खालामनानै लानो हागोन। बिदिनो नोंथाङा इउज खालामनो हागोन। दा जियानो जा बेखौ आं दिन्थिनायनि उद्देश्य गैयामोन, नाथाय बै एप्सनि सोमोन्दैसो आं दिन्थिनो नागिरदों। थेवब्लाबो नोंथांमोन दिन्थिबाय। दा गिबियाव नोंथांमोना प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै ला। प्ले स्ट'रखौ अपेन खालामनानै सार्च खालाम मेटेरियेल नटिफिकेशन सेट। दा मेटेरियेल नटिफिकेशन सेट नोंथांमोना जुदि भिडिअखौ ब्लुर नुदोंब्ला क्लियार नुवाखैब्ला एसेबो फिननानै नाय, अब्लानो क्लियार नुगोन। बेखौ इनस्टल खालामनाय 2 MB ल' इनस्टल खालामना लानो। दा इनस्टल जाबाय नोंथांमोन। आं बेखौ अपेन खालामनानै माबायदि इउज खालामो नोंथांमोना दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। जुदि नोंथांमोना जुदि नायजोबाबा बुजि मोननाय नङा सेटिंसफोरखौ माबायदि खालामो। उनावहाय नोंथांमोना भिडिअ'आ वार्क खालामाखै बा एप्सआ वार्क खालामाखै होननानै नोंथांमोना उनाव बुंगोन। ओंखायनो भिडिअखौ जोबजासिम नायलां। दा बेखौ मा अन खालामना हो, पारमिसन एलाउ खालामना होनांगोन आरो पारमिसन एलाउ खालामनानै बेवहाय नटिफिकेशन बेबायदि ओंखारगोन। बेखौ पे खालामनानै एलाउ खालामना हो। बेनि उनाव बेकखौ फैनांगोन, ओमफ्राय दान खालामना होनांगोन। आरो बेनि उनावहाय जायखिजाया कालार चेन्जबो खालामनो हागोन, जायखिजाया नोंनि गोसो बायदियै ब्राइटनेस कालार बेवहाय नोंथांमोना गोसो बायदि खालामनो हागोन। दा आं नोंथांमोननो फट'खौल' माबायदि चेन्ज खालामो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन। बेखौ नुदोंना नोंथांमोन कास्टम बेकग्राउन्ड इमेज ना, कास्टम बेकग्राउन्ड इमेज बेयाव सोलायो फट'खौ। दा नोंथांमोना बे नटिफिकेशन बाराव कास्टम बेकग्राउन्ड इमेजखौ सेलेक्ट खालामनानै इमेजखौ सेलेक्ट खालामनानै ला। बेनि उनावहाय आं फट' मोनसे चुज खालामनानै नोंथांमोना दिन्थिनो। दा फट' मोनसे आं चुज खालामबाय, क्रप खालामना लानो हागोन नोंथांमोना गोसो बायदियै। ओमफ्राय दान जाबाय। दा गोजौआव नायनोसै फट'आ सेट जादों जायाखै। नोंथांमोना नुदोंना बे नटिफिकेशन बाराव मा जादों, फट'आ सेट जाबाय। नोंथांमोना बेबायदिनो पेजखौ इउज खालामनानै लोगोफोरनि सारप्राइज खालामनो हागोन लोगोफोरखौ। बेखिनियानो नोंथांमोन। भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम, आरो भिडिअ गाज्रि मोनोब्ला डिसलाइक खालाम। आरो माबाफोर सोंनो गोनां दंब्ला नोंथांमोना सोंनो हागोन कमेन्ट बक्सआव। बेखिनियानो नोंथांमोन। थेंक्स फर वाचिं फ्रेंड्स। बाय बाय।